हेलौ जेराव नोंथाङा बहा दं? नों सनन आरो बिनोदखौ लोगोआव लाबोफानाय जोबोद गोनांथार खामानि दं। आं सालबारि फुराना बिल्डिंआव नेनानै दं। किशोर मानो लेंहरामोन जोंखो? मा खामानि दंमोन नोंथां? दे थाब बुंदो। मानसिया जेब्ला खैफोदाव गोग्लैयो अब्लासो लोगोखौ नागिरो। थिग बेबायदिनो आंहाबो जादों। मा खैफोद जालायखो नोंहालाय? ना नोंनि अनजालिखौसो। औ नंगौ, नों थिगखौनो बुंदों। मेन'काखौ सोरबा दावराइबारि गामिनि लेक्सारार समफोर नायनो फैयोनो। बेनिखायनो मेन'काया गावखौ गाबोन फुंनि 10 बाजियाव गाबै गाबै बुंहरनानै गावखौ लायनो थिनदों। बाथ्रायाथ' साननो गोनां जाबायलै। दा मा खालामनाया गाहाम जागोन लोगोफोर? बिमा बिफा थानायावबो बेफोरबायदि खामानिखौ मावनो हागोन नालै? मा हायालै खावसथु। मायबा मोनसेथ' खालामनांसिगोन, उपायथ' गैला, घटनाया जाबाय जेला, नङा होमबा? मा जेबो बुंनो गिनांगौ गैया जेराव। मानोना बिस्रा खामानि मावग्रानि अनगायै रावबो थाखानाय नङा। आरो बिफायाबो फरायसालियावसो थांखायो। आरो बिमाया हाथायाव थांगोन होननानै मेन'काया बुंहरदों। थिग समावनो जों खाबुखौ लानांगोन। जागोन दे। थ' साब्रैसो होनबायसं माथो। जोंहानि कारखौ लानानै नोंखौ लायनो लामायाव नेना थासिगोन जों। बिदिबाथ' खामानिया साक्सेसआनो जाबाय माथो। जाखांनायनि उनाव पार्टि होनांगोन। होनांगोन। मा पार्टिल'? बोरमा खासिखौ जाहोगोन आं। नोंसोर खामानिखौल' साक्सेस खालामग्रो। येस। नोंमारगौ बिदिबालाय आरो मोजांसो। लोंहोदो। थौदो बिदिबा। माथो दाबो सफैला जादोंबा? मानोथो एथबां लेट जाखो? ना फैनाय नङाथाय? अ मादै दंना? रावबो दंना गैया न'आव? मेन'काया न'आव गैया नामा? दं आदा, फै जिरायफै। दे आदा जिराय। जागोन दे। मेन'काया दंमारा बिनानाव? दं आदा। आब', ओइ आब', नै जादव बादा फैदों। जाबाय र' दिनै खामानिया। जासिगोन। माथो दाबो जाथारलाब्रा, बिफा फैबा जाला जोबथारगोन। माथो दाबो फैथारला। फुलमथि, नैबे लाइजामखौ दायो आइनो होदे। जागोन दे आब'। आं सासे लोगोनाव थांना फैनि। फैदो जादव। लाबो आं बेखौ लानि। Gaku babor. Tuh, babor Soleh. Tuh, babor Soleh. Soleh nih. Tuh, babor tuh. आब' आंनो दिनै बे लाइजामखौ मानो होलांखो? आं आनैनो मा होननानै खोन्थाबावनो? मा नायदों आनै? नै आनै, आब' आंनो मायबा लाइजाम होलांदों। मा लिरदों बिलाय? हरलाय नायनो आं।
नै मेन'का नोंलाय मानो बिदि खालामलांखो साननायफोरखौनो जोंनि फैमान खालामना गालांजोब्बाय मेन'का नों जोंखौ मानो बिदि खालामना गालांखो आनै मा जाखो आनै गासिबो साननायानो फेलें जालांबाय मा जाबावगोन फिसाजो सासेयाबो खारस'नहैबाय दिनै बेसेबां मान सनमान जालांबाय बिमा बिफानि साननायफ्रा गासिबो दैयाव थांजोब्बाय फिसाजो सासे होननानै अनदोंमोन दाव दाव दिनै मा जालांखो गासिबो नोंनिफ्रायनो जाजोब्बाय आंनिलाय मा दाय जाखो बेहायलाय बेहाय नोंनिबो गोरोन्थि दं बिमा आंनिलाय मा गोरोन्थि जानो आं दिनै मा मोखां खोथैबावनांगौ जाखो इसोर दिनै आं रादाय होनानैबो दोनखादोंमोन नाथाय दिनै बेसेबां मान सनमान जालांखो आंनि बिमा बिफानि गासिबो दैयाव थांजोब्बाय आंनि बुंबाबो बुङाबाबो गासिबो जोंनिनो गोरोन्थि जोंनिनो फिसा मालायखौ मा दाय होबावनो थांसै आं बिमा जानानै फिसाखौ सामलायनो रोङा जेबो गैया बिसोरजों जेबो जाला मोसौआ दिनै बिसोरो बिमाफोरा सामलायनायमोनब्ला फिसाया दिनै बिब्दि लाय बारनो हायामोन मालायनि दरखङाव बिफानि मान सनमान जालांजोबो जाला बिसोरजों जेबो